खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दं। दै होआब्ला भट होआ, सिलचरनि गामि थागिरिफोरा भट होनायखौ नेवसिनायनि हुमखि। मध्य प्रदेश मुलुगसोलोंसालिनि हस्टेलाव आसामनि फरायसानि सायाव गाग्लोबदों। नागालेण्डआव आलफा उदांनि सासे सोद्रोमाया आखाइ दैखांदों। गाहाय मन्थ्रिया 18 जानुवारियाव काजिरङायाव 11 करिडरनि अन्थाइ खाम्फा बेखेवगोन। सामागुरियाव लामा जाब्रबथाय, सासे जिउ खहा, सासे गोब्राब जखम। 20 जानुवारियाव फोसावगोन बिजेपिनि गोदान आफादगिरि। दानिया फैदो आबुं रादाबाव। लोंनाय दैनि गोब्राब जेंनाजों जुजिनांनायखौ लानानै सिलचर उबथरन्द बियाबनि सिङाव थानाय मोनसे गामिनि थागिरिफोरा जोंनो दै हो बेनि उनाव जोंनि भटखौ ला होननानै गोख्रों रावजों स्ल'गान होदों। थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो काछार जिल्लानि मधुरायाव पन्चायतनि सिङाव थानाय करमटुकुरा गामियाव लोंनाय दैनि आंखालजों जुजिनांदों। बेनि जुनै थागिरिफ्रा फैगौ बिसायख'थिनि सिगां गोख्रों राहा लानो गोनां जादों। बबेखानि नखरफ्रोमबो लोंग्रा दै जगायनायनि थांखि लानाय जल जीवन मिशनखौ मावफुंनायनि उनावबो गामियाव लोंग्रा दैनि जेंनाया आबुङै जोबस्राङाखैमोन। गामिनि दैनि फुंखा गंसेल' दैखरा गोरान बोथोराव रानलाङो, जायनि थाखाय थासारिया गाज्रिसिन जालांदों आरो गुबुन राहा गैयैनि जाहोनाव साखाथियावनो थानाय दैमानिफ्राय दै लाबोनो थाखाय सानफ्रोमबो 3 किल'मिटारसो थाबायनो गोनां जादों। जायगानि दैदेनगिरि आरो बिबानगिरिफोरनिसिम खनले खावलायनाय आरो आर'ज गाबहरनायखौ नेवसिगारदों होननानै गामियारिफोरा गोख्रों रावजों दाबि दैखांदों। बेनि हेंथायै गामियारिफोरा दा थाबैनो लोंनाय दैनि राहा खालामाब्ला भट होनायखौ नेवसिनायनि थिरांथा लादों। उत्तराखन्डआव हारियारि गाग्लोबनाय जाथायखौ माइकेल सकमानि थैनायनि उनाव आसामनि सासे 22 बोसोर बैसोनि पस्ट ग्रेजुएट फरायनायखौ मध्य प्रदेशनि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि हस्टेलनि सिङाव गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। बेबायदि मोनसेनिफ्राय मोनसे सोलिफुनाय जाथायफोरा सा-सानजा हादरसानि फरायसाफोरनि रैखाथिनि सायाव आरो केम्पासफोराव हारियारि प्रफाइलनि जाथायनि सायाव गोदानै जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। थांनाय 13 जानुवारि खालि हौवासा हस्टेलाव गाग्लोबजानाय फरायसा हिरक ज्योति दासआ अमरकन्टकाव थानाय इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभार्सिटियाव रांखान्थि आयदायाव सोलोंथाइ लागासिनो दं। हिरक आरो बिनि लोगोफोरा फोरमायनाय बायदिब्ला लोगो फरायसाफोरनि मोनसे हानजाया फुंनि 3 रिंगासोआव हिरकनि खथायाव फैनानै बिनि सिनायथिनि सायाव सोंथि सोंना आसामनि होनना मिथिनायाव हरखाबै गाग्लोबदोंमोन। जाहोनाव बिनि मोखाङाव गोब्राब जोखोम जायो, गन्थं गुरुबो, मेगनाव थैसाम खायो, गुस्थि आरो नाथांख्रियावबो गोबां जोखोम जादोंमोन आरो बिखौ गोख्रों रावजों हुमखिबो होदोंमोन होनना अजद होयो। बे समाव गोब्राब हालोदजों जुजिनांनाय हिरकखौ नसुंसेनि छत्तीसगढ़नि गौरेला पेन्ट्रा मारवाड़ी जिल्लानि गंसे देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। अनुपपुर जिल्लानि पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला गाग्लोबनाय जाथायाव सोमोन्दो थानाय साबा फरायसाफोरा अनुराग पांडे, जतिन सिंह, राजनीत चित्रा, विशाल यादव आरो उर्कश सिंहनि बेरेखा एफआइआर रेजिस्टार खालामनाय जाबाय। बिसोरखौ भारतीय न्याय संहितानि सोमोन्दो गोनां दफाफोरनि सिङाव केस होनाय जादों, जेराव गोसो जानानै दुखु होनाय, गाज्रि खामानि मावनाय आरो सोदोब होनाय, दायगोनां सिगिनाय आरो सरासनस्रा थांखि लानाय दं होनना पुलिसआ बुङो। आथिखालाव पुलिसआ बे जाथायाव लोब्बा गोनां फोरमायथिफोरखौ थि खालामना नायबिजिरनो थिरांथा लानाय जायो। सोरखारजों होबथानानै दोनजानाय उदखारि आफाद आलफा उदांनि सासे गोख्रों सोद्रोमाया आखाइ दैखांदों। उदखारि आफादजों लोब्बा खालामनो आरो उदखारिनि गोहोमखौ फोजोबस्रांनो थाखाय रौनियानि अपारेसन सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो आलफा उदांनि सासे सोद्रोमाया आखाइ दैखांना गुबै लामायाव फैफिननायनि बागै खौरां मोन्दों। आखाइ दैखांनाय आलफा उदांनि सोद्रोमाखौ अमरजित मरान होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला परेश बरुवा दैदेननाय उदखारि आफाद आलफा उदांनि गोख्रों सोद्रोमा अमरजित मराना एबा आफादनि लाखुमानाय मुं धनन्जयआ नागालेण्डआव गावखौनो रैखाथि बिफाननि आखायाव गथायो। अमरजित मराना नागालेण्डनि मन जिल्लायाव रैखाथि बिफाननो हाथियारजों लोगोसे गावखौनो गथायदों। रिपर्ट बायदिब्ला अमरजित मराना तिनिसुकिया जिल्लानि पेङेरि थानानि बेन्दोंआव थानाय 1 नं नल'नि गामिनि थागिरि पवन मराननि फिसाज्ला। अमरजित मराना आखाइ दैखांनायखौ रैखाथि एजेन्सिफोरा मोनसे मोजां इसारा महरै लादों। उदखारि आफादफोरनि हेंथायै सोलिबाय थानाय नारसिननायनि थाखायनो केडारफोरा गुबै लामायाव फैफिनदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि दावबायनाया जेसेबांनो खाथि सौफैदों एसेबांनो कालिबरनि मौजादार फोथारा मोनसे गोख्रों खामानिनि मिरु जानानै फैदों, जाय दावहानि थाखाय साखाफारा जानाय बायदि जादों। मख'नो गोनांदि 18 जानुवारियाव जानो गोनां गाहाय मन्थ्रिनि सुबुं थुबुरमा मेल खुंनो थाखाय मौजादार फोथाराव मोनसे गिदिर पेन्डेल फसंनाय जादों। बे मेलाव नगाव, सनितपुर, हजाइ आरो गलाघाटजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय गासै
1,50,000 सुबुंफोरा बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारिनि गुबै थांखिया जादों काजिरङा एलिफेन्ट करिडरनि अन्थाइ खाम्फा गायसंनाय, जाय मोनसे मेजर इनफ्रास्ट्राक्चार मावथांखि। बे मावथांखिनि थाखाय 700 कौटि रांसो खरसा खालामनाय जागोन। बे मावथांखिखौ काजिरङा ओनसोलाव आरो बिनि खाथि-खाला ट्रेफिक होंगो-दोंगो जानायखौ खमायनाय आरो हाग्रानि जिब-जुनारनि रैखाथिखौ बांहोनायनि फारसे मोनसे गोनांथार आगान होननानै साननाय जादों। बे रेलियाव जानो हाथाव गोबां सुबुं थुबुरमाखौ सामलायनो थाखाय बिबानगिरिफोरा गोख्रों राहा लानाय जादों। हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय बेरिकेड, नायदिंनाय आरो होंगो-दोंगोखौ होबथानायनि राहा लानाय जादों। रिपर्ट बायदिब्ला एजेपि आरो बिजेपिनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा ओनसोलनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय सुबुंफोरखौ गोख्रों खालामनानै हान्था-मेलानि राहा खालामनानै गाहाय मन्थ्रिनि रेलियाव बांसिनै नुजाथि फैनायखौ थि खालामनो थाखाय हान्था-मेलानि राहा लागासिनो दं। नगाव जिल्लानि सामागुरियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सासे सुबुङा गोब्राब जखम जायो। सामागुरि पुलिस थानानि साखाथियावनो जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सामागुरि पुलिस थानानि मोखाङाव गंसे पालसार बाइकआव इउ-टार्न लानो नागिरनाय समावनो गोबारै फैनाय गंसे कारआ सौग्रावफैयो। बे जाथायाव बाइकजों फैनाय सासे सुबुङा गोब्राब जखम जायो आरो गुबुन सासे सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो। बबेखानि जाब्रबथायाव जाथायसालियावनो जिउ गोमानाय सुबुंखौ रत्नेश्वर बर' होननानै सिनायथिनो हानाय जादों आरो जखम जानाय गुबुन सासे सुबुंखौ गलाब बर' होननानै सिनायथिदों। रिपर्ट बायदिब्ला बे गिख्रंथाव जाब्रबथायनि उनाव गलाब बर'खौ गोब्राब हालोदाव बोखांनानै देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। ओरैहाय सामागुरि पुलिस जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंनि गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टम आनजाद खालामनानै दैथायहरो आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो होननानै सुलुङाव फोरमायदों। बिजेपि दोलोनि गोदान हादरारि आफादगिरि सायख'नायनि हाबाफारिया जागायबाय। फारसेथिं बे बिसायख'थिनि हाबाफारिनि थाखाय दोलोआ 16 जानुवारियाव बिसायख'थि कमिटि फारिलाइखौ फोसावो। बे मासिनि थाखाय बादायनो लुबैनाय बिजाथिफोरा 19 जानुवारि 2026 आव नमिनेसन थिसननो हागोन। गोदान दिल्लीनि बिजेपि हादरारि गाहाय मावख'आव आजावगोन आफादगिरि मासिनि बिजाथिफोरनि नमिनेसन बिलाइखौ। बेलासि 2 रिंगानिफ्राय 4 रिंगासिम बिजाथिफोरनि नमिनेसन बिलाइखौ आजावनाय जागोन। दोलोनि बिसायख'थि कमिटिया बेलासि 4 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम नमिनेसन बिलाइखौ नायबिजिरगोन। जुदि सोरबा बिजाथिया गावनि नमिनेसन बिलाइखौ बोखारनो गोसो जायो, अब्ला मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय 6 रिंगानि गेजेराव बोखांफिननो हागोन। बिसायख'थि हाबाफारि फोजोबनायनि उनाव दोलोआ 20 जानुवारि 2026 आव गोदान आफादगिरि मुंखौ फोसावगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।